মান্যবাদে চেংনাই এবং আশেপাশে যারা তিনি বিদ্যাবিল বংশীরামবাড়ি সম্বর বাজার গুমসি কচুবাড়ি বিভিন্ন যারা ক্লাব ভাই মানজা ভাইও ও মানজাগুলো তিনি ও যে এওয়ারনেস চেংবাंखा ও প্রোগ্রামনি হইতে যে ড্রাগসनि বিরুদ্ধে এওয়ারনেস প্রোগ্রাম যে খাইমানি आबो धीरे धीरे के आगो खांतंगो तिनी मो बोर में बारियो जिने टेबलेट एंड ड्राई ड्रग्स सानाय फाइनलाय कासुना बागै सिग्ला सिग्लिरो आगो गय फाइबाय दे सम टेबलेट ड्रग्स सामा कासुनाय टेबलेट ड्रग्स सानाय फालाय होशियार या खाय समा कदर चलिनाय ड्रग्स फालाय होशियार ड्रग्स सानाय होशियार ছাত্র সংক্ষিপ্তভাবে ফাইনাল চেষ্টা খাইনাই তিনি ওরা সংক্ষিপ্ত আলোচনা খাইনান বাংলা কবনাই সিনি স্পোর্টিং ক্লাব বাই গোদালই গুমসিংবাড়িনি ক্লাবনি সদস্য মিস্টার বিশ্বজিৎ আবনি পরেন কইনাই তিনি ক্লাবনি সদস্য মিস্টার সত্যকি দেববর্মন কইনাই ও প্রস্তুত তঙ্গান বাঙ্গই কইনাই আং মিস্টার বিশ্বজিৎ বেরে সংক্ষিপ্ত আলোচনা নারমান বাঙ্গই তিনি বেহলাবাড়ি স্পোর্টিং ক্লাব বাই সংসাজাক एंटी ड्रग अवेयरनेस फेकनाय मानै जानाय दै फालनाय रंनो कायसा साख्लायमुं प्रोग्राम जों दिनै खायलायका और बेहलाबारि स्पोर्टिं क्लाब फाइ मानजाब फायका बिद्याबिल कसुबारि गुमसिं बेबार जागानि बरनो फाइटिन और मानजाब फायका मो प्रोग्राम खायमन बागै बेहलाबारि स्पोर्टिं क्लाब ना बेलाय हामबाय पहिलानो आं तिनी ओ आमचाइनि जत अक्रा चाक्रा आनी मा बाबुनि सामान ताय आनी साक चालाय जतन आनी खाका हामताय चिबा याफारो जों जतन साइमानो चिनि सिक्ला सिक्लिरक बेलाय हामयालामो थांनाय दंबोताबो जों चिनि समाजनि बररक चिनि दफानि बररक नुकबो नुक याखायलाय दंगो फेक जागनाय मानै चालायै फालायै चिनि बररक लामा हामियावो थांनाय दंगो बुसकां तला फासिं क्लोरो उंगै दंगो तांनि बागै हिंगे जों साइमानो ताबुनि जेकुनो दफा जेकुनो कायसा जाति जेकुनो कायसा समाज हामजानानि हिंगाय अ दफानि सिक्ला सिक्लिरकनि दायित्व बेलाय बांकुगो ताबुक तमुनो चिनि दफानि सिक्ला सिक्लिरकसे फेकजानाय मानै चावै कबर वाइजालाय दंबाय थांगाय कायसा काहाम वानसुकनानि कायसा सामुं काहाम खायनानि वानसुक मानलिया हिंगाय चिनि बुसकांनि लामा बेलाय हामियांनाय चिनि दफा जों साइमानो आहाय नसे बुइबाय मुसुक जागाय दंगो हा सेक जागाय दंगो चिनि आइडेन्टिटी गोमावै दंगो आबोनि बिसिंसे ताबुक कायसा चिनि सिक्ला चालाय रंनो अबो हायके फेक जानाय मानि रक बाय गोदानै चिनि समाजतेबो तलाक लाई दंगो जों आबो जतन लुबै दंगो जों आबोन बागैनो दिनै अ जे फेक जानाय मानि चानाय चावै दंनाय ताय फालनाय रंनो जों कायसा कयमुं हायबो ताय कायसा बररकनो अवेयरनेस हायबो ताय कायसा वार्निं हायबो जों सावो तमुनावो आमचाइनि अमहाय ताखुक ताय बुखुक जों जानाय ताय फालनाय दंखांखाय बरक आबोनो मुथाकसिदु बरक तमुनो मुथाकयांखाय जों परबर्ती समय आबोनि नेक्स्ट स्टेप लाहनाय जिन दफा बेलाय वानसुलायना नांखा जों 2019 स तिनि अ प्रोग्राम खायना नांखा तामनि हिंगांखाय जों सिगांनि हयतनो जतनो नुगुइ फायलाय दंगो तिनि दा हामनो खोनादा हामनो हनै किन्तु तिनि दफा हामनान दियो ग्रैखा ताइबोसे आगि हिंगाय जों खोनाओ टेबलेट चालायफु डेन्ड्राइट कुसुब लायफु बाहायना हलायफु नै ताबुखाय निजिनि काकागानि बुसा निजिनि दादान बुसा तिनि मकलो नुगुइ दंगो बाक्सा कयेकदिन सिगां जों तिनि पारागाना गनि रगो खोनायबो दंगो नुगुइबो दंगो लांमा जवै थांबायका बहाफानो
रांसेगै बाइक पाइबायखा बागाननि रबर सीट खगै फालबायखा टेब्लेट देरनाय जानानै बागै केबुनि साइकेल खका केबुनि बाइक खका केबुनि पुन मुसुक खका नगनि मानै खुनै रांसाग रिसाग फालै बेमाग न फालै अ फेक्टरनि मानै न पाइ नोंलाय चिन दफाराव बेलाय खामियाव क्लाय दंबायखा ताबुक फायदे जों सिताना जरांखा जों ताबुक नायसिगना जरालिया जों आबन बागै स्टेप नाहलायना जरांखा अ स्टेप नाहलायखनियो अ सामु काहामबो आबो तिनि बेहलाबारि स्पोर्टिं क्लाब सिमी मानिया गुमसिंबारि सिमी मानिया नंनि गरमाय आमतनि बरक सिमी मानिया जों जतन अर सामु बाक्साके माखलायलायनाय ताबो कगनि कग बेहलाबारियो बरक अमहाय तिनि प्रोग्राम खाय बने आरो फेगनाय चानाय ताय फालनाय क्लोज खाय रेखा आबनो पद खाय रेखा हायफोन आरो निसराय चानाय र गुमसिंबारि थाङै चाय तंफ्रो तिनि बिता बिलो पाइ चाय तंफायफ्रो तिनि कसबारियो थाङै चाय तंफ्रो आबनो बागैनो जत आमतनि ब्रनो आं कबगो जों यात्रि बाक्साखाय सामंमा खायलायनाय जों खा बाक्साखाय सामंमा खायलायनाय जुमुं नम मुथाग माया हंखाय तिनि बुसखांनि लामा बेलाय खामियांनाय तिनि बर बाक्सा बाक्सा सालायो आनि सरायखाय चाया गुन सराय चाय तंखाय तामुं आनि नगनि बर काहामखाय तंखाय नंगु तिनि नि नगनि बर चाया नै नों तिनि चाया खना चायानि ताम कक दं तिनि चाया अंगै मानो खना चाया अंगै मानो एक बছর পরে चायानि ताम प्रमाण दं तिनि आनि बुसा काहाम तंमानि खना हामिया उंया नै नों ताम ग्रेन तिनि मानाय जों आफन बागैनो निनि बुसा चाया फनो बुइनि बुसाना फनो निनि तागुनि बुसाना फनो नोंनि बुसा हायके मानुगनाय नों बनो चामानि नुक तंखाय नों बनो मानामा खायनाय तिनि कमिटियो जोना इनफर्म मा खायनाय जोना मा थानाय जों आबन बागै नेक्स्ट स्टेपो ताइबो सामुं खायलायनाय जों आबन बागै एक्सन नाहलायनाय ओंखाय आं तै बिथि कगलगिया ओ आमसाया तुमुन अमहाय फालनाय रक तंखांखाय बा सानाय रक तंखांखाय प्लिज नरक मुथाक सिदि मुथाक ममाया हंखाय जों आबन बागै नेक्स्ट स्टेप नाहरनाय गाबोन बागै ओ आमसायनि जत ताखौखाय बुकसनो आं कबगो नरकनि सहयोगिता नांगौ नरकनि जुबासु नांगौ आमसक सायनो आं खायनो हाय औवानि कक सामोन आं मुथाक रेखा हामबाय कयने आं तिनि क्लाबनि सदस्य मिस्टार सत्यकीर्ति देबबर्मानो जों लामायाव बसायनो प्रग्राम नाखायखे तामनि बागै जों म प्रग्राम जों गोबां मा जागा गरिना नांगौ आबन बागै जों लामायाव किसिसा बसायखोना जों प्रग्राम नाखायजिनाय खुलुमबायगा जतन नगरनि दाहुथाय बुकुसंनाव ताइकिनि आमा बाबान समान काबु बहुत जों तां लेहिमा इको नासिंनायदि किनि बरक किनि नेक्स्ट जनरेशन सेरक जतन हामया लामा चिता लामा थामायगा जों आबना तांखाय कासुनाय किनि बेलाबारि स्पोर्टिं क्लब नि जों कायसा फैखा गुमसिंबारि बरमाइबारि बिताबिल हाइके जों बरन नाहारिया गनाय जों किनि बाइक रिला हइके किनि जों पट्रासनो जे टेब्लेट जानाय सुतिजर जानाय बरि जानाय रंना जों कासुनान बागै किनि जे अक्रा साग्रा रक न जों कबगो नरक जति माया गंगे किनि स्पोर्टिं क्लब बाय जगा खायबायदि नरक सारागिया गंगे किनि स्पोर्टिं क्लब नि जे सदस्य दङ नरक टेप थाखाय साइड बायदि जों नने एक्सन नानाय आबानि बरबेदके जों आपनो नायनाय नरक गमाबो बाजों नायदि बुसल कस्ट थाखाय बुसा बुतिना पुसितम ए बुसा बुतिना तिनि हामया लामा थां थांबायगा तामखले हिमा जों बनो हिनैबो पाइ मालिया साइबो पाइ मालिया हायका ब उल्टासे जों जवाब दियो जों ताम खने बनो जों पटिगायबो जों बनो काहाम पते तलां थांसिनाय जों तो माइया इंगे जों आबन बागनो जों पाल खाय तिनि जों लकुतम खाय बरन जों सारिरि मानो जे फालनाय रंना जों कबगो जे साले रंना जों कबगो तनो इस चित्रा लामनि हते मुक्ति नादि यागबा जों तिनि स्पोर्टिं क्लब नि हते जों नंनो त गुबनि काहाम हामिया रामनाय नरक आबनि हते मुक्ति नादि ओ कम सबै नांगरो न मुथाक्का तिनि तारा बाइक लेन वो फाइनाल दं न कयनाय आं जानि जानि बाइकआव थानानै बागै जों मनि परे जों ताबुक कचुबारिनिफ्राय गुमसिंबारि आमथिखाय जों बुरि बुरिखे आगरदै तिनि जे मोसामंनो जों सफल खायनानै बागै कयनाय एवं तिनि जे कक खेनाय दंनाय हाकसाल गाना साम्फा गरनायबारिनि जारा बयस्क आमाबाबुनि समान नरक
জানি জানি কুসাতং খাইনখাই বড় সতর্ক খাইবি আগামী ভবিষ্যৎ তিনি চিরাই বসানি ভবিষ্যৎ ওই ভবিষ্যৎ তুই তিনি যেভাবে বাইক নিয়ে খাইতব বরং নগর কইনাই সময় বাখা সামে লোম খাইবি তোমার কাছে সামে লোম যে মনে সাকসেস খাইবি কইনাই আমরাই